आसाम बंग सीमा श्रीरामपुराव पुलिसा सेबनानै गंसे ट्राकआव मेघालयनि जौजों लोगोसे सानै सुबुंखौ हमो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि आसाम बंग सीमायाव सिमुलटापु आउटपस्टनि पुलिसा सेबनानै BR01GC7404 नम्बरनि गंसे ट्राकआव सिखावै लाबोनाय मेघालयनि जौ हमो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै सिमुलटापु आउटपस्टनि आईसी सन्जय कुमार रायनि दैदेननाय पुलिसनि हानजाया दिनै फुंबिलि समाव श्रीरामपुरनि 33 नं राजा लामायाव हमनो मोनो होनना मिथिहोदों आरो ट्राक ड्राइभार भिकु कुमार हेन्डीमेन मिथिलेश चौधुरीखौ हमनो हायो होनना फोरमायनायजों लोगोसे हमजानाय सानैखौबो बिहार बैशाली जिल्लानि होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोयो। सिखावै लाबोनाय जौनि बिबाङा 19 कार्टन आरो बेनि बेसेना खमैबो 1,50,000 जागोन होनना पुलिसनि सुलुङा फोरमायबावो। गुबुन फारसेथिं हमजानाय ट्राक ड्राइभार भिकु कुमारा बे जौखौ मेघालयनिफ्राय बिहार फारसे लांबाय थादोंमोन होनना सिमान जायो। भिकु कुमार। गाड़ी का नंबर क्या है? BR01GC 7404। क्या माल लेके आए? दारू। दारू कहाँ से? मेघालय से खाना पड़ा। कहाँ जाना है? बिहार। बिहार लेके जाना था। तुम्हारा नाम क्या है? क्या नाम है? भिकु कुमार। घर कहाँ है? शेखपुरा। शेखपुरा कहाँ? वैशाली। बिहार में। बिहार में। और कुछ सामान है? और कुछ नहीं। खाली है? खाली दारू ही है? बस इतना ही है। इसका कैसे लेके आए उसको? कैसे लेके आया? दारू को गाड़ी में कैसे कहाँ लेके आया? लोड किया है। छुपा के लेके आया? हाँ। कहाँ छुपाया था? वो मेघालय में। मेघालय में। कुछ सामान है? और कुछ नहीं। खाली है? खाली दारू ही है? बस इतना ही। इसका कैसे लेके आया उसको? कैसे लेके आया? दारू को गाड़ी में कैसे कहाँ लेके आया? लोड किया है। छुपा के लेके आया? हाँ। कहाँ छुपाया था? वो मेघालय में। मेघालय में।